नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनैहाय जोङो सानखान्थि आयदानि एबा मेथामेटिक्सनिफ्राय जोङो जिअ'मेट्रि एबा फंसु पार्टनिफ्राय जोङो रिभिजन खालामगोन। फ्राय जोंना सिलेबासा जोब्बायानो। दा जोङो बे भिडिअ'आव खालि जिअ'मेट्रि एबा फंसुनिफ्राय जोङो नैबे बेंखननि सायाव जोङो रिभिजन एबा सावरायफिननाय लागोन। बेयाव जोङो 12 प्लास एबा जोङो बेयाव 15थासो इम्परटेन्ट जों MCQ बेयाव रिभिजन खालामनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नाय। अब्ला जोङो बे बेंखननि सोमोन्दै बे भिडिअ'आव सावरायखांनायनि उनावहाय गाबोनहाय एबा नेक्स्टआव जोङो माखासे आखान्थि 3 आरो आखान्थि 4 नि सायावबो जोङो MCQ रिभिजन लानाय जागोन। अब्ला जोङो दिनैहाय बे भिडिअ'आव खालि जास्ट बेंखननि एबा सार्कोलनि सोमोन्दैल' जोङो मोन 15था MCQ लानाय जागोन आरो। अब्ला फैदो जोङो भिडिअ'खौ फारि फारि जागायलांनोसै। नम्बरावनो दङ 1 नम्बराव मोनसे बेंखननि मिरुनि गेजेरजों बारलांनाय सिलिं हांखोआ समान जायो। बेयाव मा होनदों? मोनसे बेंखननि मिरुनि गेजेरजों बारलांनाय सिलिं हांखोआ समान जायो। अप्शन एआव दङ सखावजों, बियाव दङ खावजों, सियाव दङ सोरगिदिं सिमाजों, डियाव दं मोनसेबो नङा। बेयाव जोंना कुइसनखौ बुजिनांगौ। मोनसे बेंखन, नैबेयाव मोनसे बेंखन होबाय, नैबे गेजेराव मिरु थाबाय नङा होमबा? बे मिरुनि गेजेरजों ओरैहाय मोनसे सिलिं हांखो बारलांदों। होमबा बे मिरुनि गेजेरजों बारलांनाय सिलिं हांखोखौ जों मा होननानै बुंगोन? मोनसे जोङो खाव हांखो होननानै बुंगोन आरो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंहा जागोन मोनसे बेंखननि मिरुनि गेजेरजों बारलांनाय सिलिं हांखोआ समान जायो सोरजों? खाव हांखोजों समान जायो। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अप्शन नम्बर बी, खाव हांखोजों। होमबा दाना जोंहा बे जोब्बाय। नेक्स्ट कुइसनाव फैबाय। 2 नम्बर कुइसनावबो बुंदों मोनसे बेंखनाव थानाय खाव हांखोनि अनजिमाया जाबाय। जोंना मोनसे बेंखनाव गासै मोनबेसे खाव हांखो थानो हागौ होननानै बुंदों। अप्शन एआव दं 1, बियाव दं 2, सियाव दं 3, डियाव दङ सानस'नो हायो। जोंना नैबेबायदि मोनसे बेंखनाव जोंना खाव हांखोआ माजों थाङोमोनलाय? मिरुनि गेजेरजों। होमबा बेबायदियाव जोङो बेबायदि बोनो हायो। अब्ला बेनिफ्राय जों बुजिनो हायो जोंना मोनसे बेंखनाव खाव हांखोआ जोबनो गैयै एबा सानथ्र'नो हायै थायो। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय नैबे अप्शन नम्बर डी, सानस'नो हाया बेयो। होमबा दाना जोंहा 3 नम्बराव फैबाय। कुइसना 3 नम्बराव दङ मोनसे बेंखनाव मोननै बिन्दोखौ फोनांजाबनाय हांखोखौ बुङो। मोनसे बेंखनाव मोननै बिन्दोखौ फोनांजाबनाय हांखोखौ बुङो। एआव दङ सखाव, बियाव दं खाव, सियाव दङ सिलिं हांखो, डियाव दङ मोनसेबो नङा। होमबा हमनानै लाबाय नैबे मोनसे बेंखन, बेयाव मोननै बिन्दो दं, नैबेयावबो मोनसे बिन्दो, नैबेयावबो हमना लाबाय मोनसे बिन्दो, नैबेयावबो मोनसे बिन्दो। दाना बे बिन्दो मोननैखौ आं ओरै फोनांजाबोब्ला बेंखनखौ मोननै बिन्दोआव दाननाय जाबाय। होमब्ला बेंखनखौ जुदि बेबायदि मोननै बिन्दोआव दानोब्ला बेबायदि हांखोखौ जोङो बुङो सिलिं हांखो। होमबा बेनिफ्राय जोंहा सखाव ना खाव ना सिलिं हांखो ना मोनसेबो नङा जागोन। होमबा बेनिफ्राय जों बुजिनो मोनबाय जुदि बेंखनखौ बेबायदि मोननै बिन्दोआव दानोब्ला बेयो जोंना जागोन सिलिं हांखो। होमबा अप्शन नाम्बार सीआ बेनि कारेक्ट एन्सार जागोन बे। दाना नेक्स्ट कुइसन नायबावनोसै। दाना 4 नम्बर कुइसनाव बुंदों मोनसे बेंखनाव थानाय बयनिख्रुइबो लावसिन सिलिं हांखोआ जाबाय। दाना मोनसे बेंखनाव थानाय बयनिख्रुइबो लावसिन सिलिं हांखो, बेंखनावथ' जोंना सिलिं हांखोआबो जोबनो गैयै थायो। दाना बे जोबनो गैयै थानायनि मादाव बबे मोनसे सिलिं हांखोआ बयनिख्रुइबो लावसिन बेखौ बेयाव सोंदों। एआव दङ खाव हांखो, बियाव दं सखाव, सियाव दं सोरगिदिं सिमा, डियाव दं गैया। होमबा जोंना नैबेबायदि मोनसे बेंखन नङा होमबा? गेजेराव मिरु थायो। होमबा जों बेयाव ओरै सिलिं हांखो बोनो हायो। बेबो मोनसे सिलिं हांखो, बेबो मोनसे सिलिं हांखो, बेबो सिलिं हांखो, बेबो सिलिं हांखो, बिदिनो जोबथानाय गैयै सिलिं हांखो बोनो हायो। अब्ला बे बोनायनि मादाव जाय नैबे मिरुनि गेजेरजों ओरै थांगोन अब्ला बेनो लावसिन सिलिं हांखो जायो। होमबा मिरुनि गेजेरजों थांनाय सिलिं हांखोखौ जों मा बुङो? खाव हांखो। होमबा बेनिफ्राय जों बुजिबाय मा मोनसे बेंखनाव थानाय बयनिख्रुइबो लावसिन सिलिं हांखोआ जोंना जायो मा? खाव हांखोआनो जायो। होमबा बेयाव अप्शन नाम्बार एआ बेनि कारेक्ट एन्सार जागोन, खाव हांखोआ। दा नेक्स्ट कुइसन 5 नम्बर कुइसनाव बुंदों मोनसे बेंखनाव दोंबेसे नांजिर हांखो थानो हागौनो? नांजिर हांखो। दाना नांजिर हांखोआ माखौ बुङो बेखौ मिथिनांगोन। होमबा नैबायदि मोनसे बेंखन आखिबाय आं बेयाव जुदि बेंखनखौ मोनसेल' बिन्दोआव जाय हांखोआ ओरैहाय दानलाङो मोनसेल' बिन्दोआव
जाय दानलाङो बे हांखोखौनो जों नांजिर हांखो होननानै बुङो आरोखि। हमना लाबाय नैबे मोनसे बेंखन, नैबेयाव आङो ओरै मोनसे हांखो बोबाय पि ए हांखो बोबाय, अब्ला पि ए हांखोआ बेंखनखौ नैबे ए बिन्दोआवल' दानदों। जुदि बेंखनखौ मोनसेल' बिन्दोआव फोनाङो एबा मोनसेल' बिन्दोआव दानोब्ला बेबायदि हांखोखौ जों बुङो नांजिर हांखो। होमबा बेयाव सोंदों कुइसना मोनसे बेंखनाव दोंबेसे नांजिर हांखो थानो हागौ? होमब्ला बिनिफ्राय जों बुजियो मोनसे बेंखनाव जोङो नांजिर हांखो आखियोब्ला, हमना लाबाय बे मोनसे बेंखन नालाय मोनसेल' बिन्दोआव फोनांनांगौ, नै ओरैबो बोनो हायो, ओरैबो बोनो हायो, ओरैबो बोनो हायो, ओरैबो बोनो हायो, ओरैबो बोनो हायो। होमबा बिनिफ्राय जों बुजिबाय मोनसे बेंखनाव जोङो सानथ्र'नो हायै नांजिर हांखो बोनो हायो। होमबा बिनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार डि, मोनसेबो नङा। मानो होनबा बेयाव मोनसे, मोननै, मोनथामल' दङ। जोंथ' मोनसेनि बारा हायो, मोननैनि बारा हायो, मोनथामनि बारा हायो, थारमाने जों सानस'नो हाया। बेखायनोथ' बेयाव कारेक्ट एन्सारा बेयाव गैया नालाय बेयाव जोङो बेखौ नांगोन अपसन नाम्बार डि, मोनसेबो नङाखौ होनांगोन। दाना नेक्स्ट 6 नाम्बाराव फैबाय कुइसना। 6 नाम्बाराव दङ मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखनसिम दोंबेसे नांजिर हांखो बोनो हायो? अपसन ए आव दङ नैबे ए अपसन ए आव दङ 1, अपसन बि आव दङ 2, अपसन सि आव 3, अपसन डि आव 4 दङ। होमबा मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखनसिम दोंबेसे नांजिर हांखो बोनो हायो होननानै बुंदों। सावगारिखौ जों आखिबा नैबे मोनसे बेंखन, ओमफ्राय नैबे मोनसे बाहेरा बिन्दो, जेनेबा नैबे पिया मोनसे बाहेरा बिन्दो, नैबे पिनिफ्राय जोङो बेंखनसिम ओरै मोनसे आरो ओरै मोनसे मोननैल' नांजिर हांखो बोनो हायो। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखनसिम जोङो अनलि दोंनैल' नांजिर हांखो बोनो हायो। होमबा अपसन नाम्बार 2 आ बिनि कारेक्ट एन्सार। दाना नेक्स्ट कुइसनाव 7 नाम्बार कुइसन। दाना फैबाय 7 नाम्बार कुइसनाव बुंदों मोननै सखाव हांखोजों आवग्रिनानै थानाय बेंखनारि दब्लाय आरो बेनि बोरलानि गेजेरनि दब्लायखौ बुङो। मा होननानै बुंदों कुइसना? मोननै सखाव हांखोजों आवग्रिनानै थानाय बेंखनारि दब्लाय आरो बेनि बोरलानि गेजेरनि दब्लायखौ मा बुङो? ए आव दङ दब्लायथि, बि आव दं सोरगिदिं सिमा, सि आव दं बेंखननि बेंखन खोन्दो, डि आव दं मोनसेबो नङा। होमबा सावगारिखौ जों आखिबा बुजिगोन बेखौ। हमनानै लाबाय नैबे मोनसे बेंखन, नैबे मिरु, दाना बेयाव सखावा मोननै, होमबा नैबे मोनसे सखाव, नैबे मोनसे सखाव। दाना बे दोंनै सखावजों नैबेयाव बेंखनबान थाबाय, ओमफ्राय हमनानै लाबाय नैबे अ ए आ सखाव आरो अ बि आबो सखाव, दोंनै सखाव जाबाय। मोननै सखाव हांखोजों आवग्रिनानै थानाय बेंखनारि दब्लाय, नैबे दब्लाय जाबाय, आरो बेनि बोरलाया बेहाय बबे जाखो? नैबे ए बि आ बोरला जाबाय, ए बि आ बोरला, ओमफ्राय नोरैबो ए बि, बेबो मा? गिदिर बोरला, नैबे फिसा बोरला, गोजौना गिदिर बोरला। अब्ला बेबायदि दब्लायखौ जों मा होननानै बुङो? बेबायदि दब्लायखौ जोङो बुङो बेंखननि बेंखन खोन्दो होननानै बुङो। नैबे गोजौनिखौ गिदिर बेंखन खोन्दो होननानै बुंगोन। नैबे गिदिर, नैबे एला गिदिर बेंखन खोन्दो, ओमफ्राय नैबे रं होनाय नैबेखौ जोङो बुंगोन फिसा बेंखन खोन्दो, स्मल, आं एस होननानै बुंबाय, बेखौ जोङो फिसा बेंखन खोन्दो होननानै बुङो। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय जोंना बेंखननि बेंखन खोन्दो बेयो। दाना नेक्स्ट कुइसनाव 8 नम्बर कुइसनाव दङ जोंना गाहायनि बबे सैथो? दाना बेयाव बबे सैथो बेखौ जोङो बासिनांगौ। अपसन ए आव दङ बेंखनहा मोननैल' सखाव थायो। बेंखनाथ' मोननैल' सखाव थाया, बेयाथ' गोबां सखाव थायो, होमबा बेयो गोरोन्थि जाखाबाय। दाना बि आव बुंदों बेंखननि सिलिं हांखोखौ सखाव बुङो। बेंखननि सिलिं हांखोखौथ' जोङो सखाव बुङा, होमब्ला बेबो गोरोन्थि। दाना नेक्स्ट सि आव दङ बेंखननि मिरुआव 360 डिग्रि खना सोमजियो। औ, नैबेबायदि मोनसे बेंखन, दाना नैबे गेजेराव मिरु, बे मिरुआव जोंना बेसेबां खना सोमजियो? जोंहा 360 डिग्रि खना सोमजियो। होमबा बियो कारेक्ट जानानै दं सिया। दाना डि आव होनदों मोनसेबो नङा, बेबोथ' नङा, बेबो गोरोन्थिखा। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार सि, बेंखननि मिरुआव 360 डिग्रि खना सोमजियो बे। दाना नेक्स्ट 9 नम्बर कुइसनाव फैबाय बेंखननि सोरगिदिं सिमानि मावसुलुखौ सायख'। बेंखननि सोरगिदिं सिमानि मावसुलु माने फर्मुलाखौ जोङो सायख'नांगौ। होमबा सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया जोंना बेयाव मा होनदों? अपसन ए आव 2 पाइ आर स्कुवेर, बेथ' नङा, गोरोन्थि। 2 पाइ, बेबोथ' नङा, गोरोन्थि।
ओमफ्राय सियाव दं पाइ आर स्कुवेर बेथ' दब्लायथिनिसो बेहायथ' जोंहा सोरगिदिं सिमासो थिनदोंबा बेबो नङा होमबा डिआव दङ पाइ डि होमब्ला बे कारेक्ट जागोन जोंना जुदि खाव हांखो होनाय थायोबा जों मा सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया पाइ डि आरो जुदि सकाव होनाय थायोब्ला जों माखौ बाहायनो हायो 2 पाइ आर खौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नैबे पाइ डि आबो बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला आरो नैबे 2 पाइ आरबो बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला नैबे बुजिबाय दाना नेक्स्ट कुइसन नायनोसै जोङो अपसन कुइसन नम्बर 10 आव दङ बेयाव 10 सेन्टिमिटार खाव गोनां बेंखन हांखोनि जखा बेंखन हांखोनि जखाखौ दिहुननांगौ बेहाय बबे जायो अपसन ए जायो ना बी जायो ना सी जायो ना डी जायो बेंखन हांखो मायनि जों माखौ बुजियो बेंखन हांखो मायनि बिनि सार्कमफेरेन्स एबा बिनि सोरगिदिं सिमाखौनो बुजियो होमबा जों बिनि सोरगिदिं सिमा दिहुननांगौ बेयाव खावा बेसेबां होनाय दङ खावा डिआ होनाय दङ जोंहा 10 सेन्टिमिटार होमबा जोंहा खाव हांखो होनाय थायोब्ला जोङो बेंखननि सोरगिदिं सिमानि फर्मुलाया मा जायो जोंना पाइ डि जायो पाइ डि होमबा बेयाव बहायदो पाइनि जायगायाव आं जुदि 3.14 खौ लायो होमबा डिआव बेसेबां दङ इनटु डिआव 10 मोननैजों इनटु खालामबा जों बेसेबां मोनगोन 3140 ओमफ्राय मोननैनि सिगां दशमिक नालाय मोननैनि सिगां दशमिक बा बेयाव होमबा कारेक्ट एन्सारा बेसेबां जागोन जोंहा 31.40 0 खौ होआबाबो जाबाय होमबा बेनिफ्राय जों मोनो कारेक्ट एन्सारा मा 31.4 होमबा बे दंना गैया बेयाव 31.4 सेन्टिमिटार बेयो कारेक्ट एन्सार अपसन नम्बर सी आ बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन दा नेक्स्ट कुइसन नम्बर 11 नैबे 11 नम्बर कुइसनाव बुंदों 5 सेन्टिमिटार सकावनि माबेबा मोनसे बेंखन हांखो आरो दब्लायथिनि रुजुथाया जाबाय बेंखन हांखो आरो दब्लायथिनि रुजुथायखौ बिदों बेहाय बबे मोनसेया जायो कारेक्ट एन्सारा 2:5 ना 2:25 ना 1:5 ना 5:2 बेखौ होमबा बेयाव जोंहा मानि रुजुथाय दं बेंखन हांखोनि फर्मुलाखौ जों बेयाव लिरनांगोन बेंखन हांखोनि फर्मुलाया जोंना आं नैबे साइडआव बानायनोसै नैखौ खोमोरनांगोन बानायबा जोंना बेंखन हांखोनि फर्मुला आरो जोङो दब्लायथिनि फर्मुलाखौ लिरना बेंखन हांखोखौ जों बेयाव लिरबाय 2 पाइ आर रुजुथाय नालाय बेयाव रुजुथाय सिन होबाय बिनि उनावहाय जोंना मा दङ दब्लायथिनि फर्मुला जोंना मा जायो पाइ आर स्कुवेर बे मा बिनिफ्राय जों मा खालामनांसिगोन बेयाव बेखौ बानायब्ला जोङो मोनबाय ओमफ्राय 2 पाइ आर खौ लिरफिनबाय बिनि उनाव इस टु नैबेयाव दङ पाइ इनटु आर स्कुवेर माने आर खौ आं मोननै होनो हायो आर मोननै होमबा बिनिफ्राय सरि आर खौ आङो बिदि होआलासिनो आर खौ आं ओरै होबाय आर इनटु आर बेयो दाना बिनिफ्राय जोङो नैबे आर मोनसे नैबे पाइ केन्सेल होमबा बिनिफ्राय जों मा थागोन नैबेहाय 2:r थागोन 2:r थाबाय होमबा बेयाव जों मोनो 2:r माइनि सकावथ' जोंना 5 होनाय दं नालाय आं बेयाव सकावनि जायगायाव 5 होबा जोंना रुजुथाया बेसेबां जायो 2:5 जायो होमबा बिनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन बे अपसन नम्बर ए 2:5 आ बिनि कारेक्ट एन्सार बेयो दानिया जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै 12 नम्बर कुइसन 12 नम्बराव बुंदों कुइसना एके हांखोआव थायै मोनब्रै बिन्दोनि गेजेरजों बांसिनै बेसेबां बेंखन आखिनो हायो होमबा एके हांखोआव थायै मोनब्रै बिन्दो लानांगोन हमनानै लाबाय बे मोनसे बेयाव मोनसे लाबाय आङो एके हांखोआव थायै मोनब्रै बिन्दो लाबाय दाना बे मोनब्रै बिन्दोनि गेजेरजों जोङो जुदि ओरै बेंखन आखियोब्ला अनलि मोनसेल' नै बेबायदि बोनो हायो बेंखनखौ मोनसेल' आखिनो हागोन जोङो गलनो होमब्ला बेयाव अपसना बबे जागोन अपसन नम्बर ए मोनसे बेयो बिनि कारेक्ट एन्सार जागोन मोनसेल' आखिनो हायो बे दा नेक्स्ट कुइसन 13 नम्बराव सोंदों कुइसना जुदि मोनसे बेंखननि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथिया समान अब्ला बिनि सकावा जागोन होमबा बेयाव जोंना मा बुंदों सोरगिदिं सिमा आरो दब्लायथिया समाननो होमबा जोङो बेंखननि सोरगिदिं सिमानि फर्मुलाखौ लिरनांगोन बेयाव 2 पाइ आर ओमफ्राय समान नालाय समानसिन होदो ओमफ्राय दब्लायथिया जोंना मा जायो पाइ आर स्कुवेर बेयो दाना जोंहा बेयाव होमबा सकाखौ दिहुननांगौ आरखौ होमबा जों बिनिफ्राय बानायनो हायो नैबे पाइ केन्सेल खालामनो हायो ओमफ्राय नैबे आर खौ दानबा बेयाव आर मोनसे आग्लायगोन होमबा बिनिफ्राय जों मा मोनखो 2 = आर होमबा बिनिफ्राय मोनथिबाय नै सकावा बेसेबां जायो 2 होमबा
मा जागोन बेयाव 2 सानगुदि बेनि कारेक्ट एन्सार जागोन अप्शन नाम्बार ए 2 सानगुदि बेयाव सेन्टिमिटार बा सेन्टिमिटार जागौमोन मिटार बा मिटार जागौमोन जिखुनु बेयाव जखाया गैया नालाय बेखायनो बेयाव सानगुदि होबाय 2 सानगुदि होमबा नैबे 5 सानगुदिया जाया 7 सानगुदियाबो जाया 4 सानगुदियाबो जाया होमबा बिनि कारेक्ट एन्सारा 2 सानगुदि जागोन बेबायदि दा नेक्स्ट कुइसन जों 14 नाम्बार नायबावनोसै 14 नाम्बाराव मा होनदों कुइसना बेयाव जुदि मोननै बेंखननि सखावा फारियै 19 सेन्टिमिटार आरो 9 सेन्टिमिटार होमबा मोननै बेंखननि सखाव बेसेबां होनाय दंनो 19 सेन्टिमिटार आरो 9 सेन्टिमिटार अब्ला बेंखननि सखावा मा जागोन बेंखननि सखावा मा जागोन जायनि सोरगिदिं सिमाया मोननै बेंखननि सोरगिदिं सिमानि दाजाबगासिनो समाननो होमबा बेयाव जोंहा कुइसना एसे गोलाव मा होनदों जुदि मोननै बेंखननि सखावा फारियै 19 सेन्टिमिटार आरो 9 सेन्टिमिटार हमनानै लाबाय नैबे मोनसे बेंखन आरो नैबे मोनसे बेंखन नैबेनो सखावा बेसेबांनो बेना सखावा बेना 19 ओमफ्राय नैबेना बेसेबांनो 9 सखावा बेबायदि अब्ला जोंहा मा खालामनांगौ बेंखननि सखावा मा जागोन दाना नैबे गेदेर मोनसे बेंखन बेनि सखावा मा जागोन बेखौ दिहुननांगौ बेखौ आं मालाबा आर केपिटेल लाबाय बे मा जागोन बेखौ दिहुननांगौ जायनि सोरगिदिं सिमाया मोननै बेंखननि सोरगिदिं सिमानि दाजाबगासिनो समान होमबा नैबे गेदेर बेंखननि सोरगिदिं सिमाया माजों समाननो नैबे मोननै फिसा बेंखननि सोरगिदिं सिमानि दाजाबगासिनो समान होमबा जों बेखौ कन्डिशनाव माबायदि लिरनो हायो ओरैहाय नैबे गेदेर बेंखननि सोरगिदिं सिमाखौ जों लिरगोन 2 पाइ आर बेबायदि लिरबाय समान समान दाना नैबे मोननैनिखौ जों बोरगोन नैबे मोनसेनिखौ जों लिरनो हायो 2 पाइ R1 प्लास दाना नैबे मोनसेनिखौ लिरनो हागोन जोङो दाजाबगासिनो नालाय दाजाबबाय नैबे मोनसे फिसानिखौ जों लिरनो हायो 2 पाइ R2 लिरबाय आं बेनिखौ दाना बिनिफ्राय जों मा खालामसै बेखौ एसे खोमोरनोसै नैखौ खोमोरबा बेखौ बानायनांसिगोन बिनि उनावहाय नैबे 2 पाइ R खौ लिरफिनबाय आं समान समान दाना बेयावबो नै 2 पाइ दं बेयावबो 2 पाइ दं बा 2 पाइ कमन लाबाय 2 पाइ कमन लाबा ब्रेकेटाव थागोन नैबेना R1 प्लास नैबेना मा R2 बे दाना बिनि उनावहाय जों मोनबाय नैबे पाइ R एबा 2 पाइ नैबे 2 पाइ केन्सेल होमबा नैबे R आ थाबाय गिदिर R आ थाबाय थारमाने बे गिदिर बेंखननिया समान समान दाना मा थाखो नैबेयाव R1 प्लास मा थाबाय R2 थाबाय R1 आव जोंना सखाव 1 आ बेसेबां दं 19 दङ 19 प्लास R2 आव बेसेबां दं R2 आव 9 दं होमबा मोननैजों दाजाबा बेसेबां जायो 9 दाजाब 9 बे 28 9 दाजाब 9 बे 18 सेयाथिलिक जों 28 होमबा बिनि कारेक्ट एन्सारा बेसेबां जागोन 28 सेन्टिमिटार होमबा बेयाव जों मा मोनगोन नै अपसन नाम्बार ए 28 सेन्टिमिटार बे बिनि कारेक्ट एन्सार अब्ला जों बिनिफ्राय बुजिबाय बेबायदि कुइसन थायोब्ला जों मा खालामनांगौ बे मोननै सखावखौ दाजाबबानो जायो बे 19 जों 9 जों दाजाबबानो बिनि कारेक्ट एन्सारखौ मोनगोन आरोखि होमबा कारेक्ट एन्साराबो जागोन अपसन ए 28 सेन्टिमिटारा जागोन दा नेक्स्ट कुइसन दा नेक्स्ट कुइसन 15 नाम्बार 15 आव बुंदों कुइसना पि बिन्दोनिफ्राय बेंखनसिम बोनाय नांजिर हांखोनि लावथाया 24 सेन्टिमिटार आरो पि निफ्राय मिरुनि जानथाया 25 सेन्टिमिटार अब्ला बेंखननि सखावा जाबाय बेयावबो बेंखननि सखाखौ दिहुननांगौ जोंना कन्डिशनाव मा बुंदों पि बिन्दोनिफ्राय बेंखनसिम बोनाय नांजिर हांखोनि लावथाया 24 नो होमबा जों बेयाव मोनसे मा खालामनांगोन सावगारि आखिनांसिगोन हमनानै लाबाय सावगारिखौ आं नैबेयाव आखिनोसै नैबे मोनसे बेंखन नैबे मिरु औवा मिरु जाहैबाय ओमफ्राय नैबे मोनसे पि बिन्दो दङ बे पि बिन्दो बे पि बिन्दोनिफ्राय मा होननानै बुंदों कुइसना जोंना नै पि बिन्दोनिफ्राय बेंखनसिम बोनाय नांजिर हांखोनि लावथाया 24 नांजिर हांखोनि लावथाया 24 हमनानै लाबाय आङो बेनिफ्राय नैबेसिम बोबाय हा ए बेयो बे नांजिर हांखो बेयो बेसेबां जाबाय 24 सेन्टिमिटार बेयो दाना नेक्स्टआव बुंदों आरो पि बिन्दोनिफ्राय मिरुनि जानथाया 25 पि निफ्राय मिरुनि जानथाया नैबेनिफ्राय नैबे मिरुसिम जानथाया बेसेबां 25 सेन्टिमिटार दाना जों नैबे अ जों ए जों ओरै फोनांजाबबाय होमब्ला बे अ ए आ मा जाबाय सखाव जाबाय होमबा बे सखावा बेसेबां बेखौ दिहुननांगौ अब्ला बेबायदियाव जोङो नैबेयाव मा मोनो 90 डिग्री मोनो अब्ला बे नैबे मोनसे खनासे आखान्थिसिम जायो ए नैबे
PAO आ मोनसे खनाथि आखान्थिथाम होमबा खनाथि आखान्थिथामाव जोंहा जुदि मोनसे आखान्थिनि जखा दिहुनोब्ला बेयाव जोङो पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायो। पाइथागरासनि फर्मुलाखौ नोंथांमोना मिथिखागौ। पाइथागरासनि फर्मुलाया मा जायोमोन जोंना मोनसे खनाथि आखान्थिथामाव मा लाव आखान्थिनि बर्गआ गुबुन मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाबगासिनो समान जायो। थारमाने बे मोनसे खनाथि आखान्थिथाम जाबाय ना, बेयो मोनसे ओरैबायदि खनाथि आखान्थिथाम जाबाय नङा होमबा? खनाथि लाव आखान्थिया बेहाय जोंना बेसेबां 25 थाबाय, लाव आखान्थिया 25 थाबाय, ओमफ्राय नैबे बेसेबां थाबाय 24, ओमफ्राय नैबे सख'आ गैया, नैबे खनाथि। होमब्ला बेयाव जोंहा पाइथागरासनि फर्मुलाया मा जायोमोन? लाव आखान्थिनि बर्ग माने लाव आखान्थिखौ जोङो हाइप'टेनास, बेयो हाइप'टेनास ओस, ओमफ्राय नैबे थोंगोरखौ जोङो पि पारपेन्डिकुलार लाबाय, नैबेखौ बेस हासा जेनेबा बेखौ आङो बेस लाबाय बेबायदि। होमबा फर्मुलाया जोंना मा जायोमोन? लाव आखान्थिनि सायाव स्कुयार ओस स्कुयार समान समान मोननै आखान्थिनि गुबुन मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाबगासै। थारमाने नैबे पि आरो बिआ नैबे पि स्कुयार प्लास मोनसे मा जागोन? नैबे बि स्कुयार जागोन बेबायदि आरोखि। होमबा बेयाव जोङो मानखौ बहायबाय मोनबाय। लाव आखान्थियाव जोंना 25 दङ, 25 खौ होबाय, 25 मा जागोन? होल स्कुयार, 25 होल स्कुयार इकुवेल टु पि आव जोंहा गैया, नैबे अ ए जागोन पि आव, अ ए खौ दिहुननांगौ, अ ए स्कुयार इकुवेल टु दाना बि आव सरि नैबे प्लास, बे प्लास नैबे मा? नैबे प्लास बि आव जोंना बेसेबां दं? 24 होल स्कुयार बेयो। होमबा बेनिफ्राय जों मोनगोन दाना बेयाव मा 25 मोननै सानजाबा बेसेबां जायो? बेयाव जोङो 25 इनटु 25 सानजाबनांगोन। 25 इनटु 25 सानजाबा जों बेनिखौ 625 हा, नैबेयाव जों लिरदों बेखौ 625 बेयो इकुवेल टु नैबे अ ए स्कुयार प्लास दाना नैबेयाव 24 मोननै सानजाबनांगौ, 24 मोननै सानजाबाव जों बेसेबां मोनगोन? 576 मोनगोन बे। बिनि उनावहाय जों बेखौ मा खालामनो हायो? नैबे 625 नैबे 576 खौ ओरै समान समान बारनानै लाबोबा माइनास 572 थागोन बेयाव इकुवेल टु ओरैहाय बेसेबां थागोन? अ ए होल स्कुयार बे। दाना जोङो बेनिफ्राय मोनगोन 625 निफ्राय 572 खौ जोङो दानख'नांगोन, बा बेसेबां मोनगोन जोङो? बेखौ दानख'बा जोङो 625 निफ्राय 572 खौ जों होमबा दानख'बा जों मोनगोन बेखौ 49 इकुवेल टु ओरैहाय मा जाबाय? अ ए होल स्कुयार। दाना जोङो नैबे स्कुयारनि थाखाय 49 आव जोङो ओरै हरबाय रुट 49 इकुवेल टु ओरैहाय अ ए। दाना रुट 49 खौ जोङो बहनबा बेनि बर्ग रोदाया बेसेबां? 7 होमबा 7 मोनबाय इकुवेल टु मा जाबाय बे? अ ए। होमबा सख'आ बेसेबां मोनखो जोङो? अ एआ 7 सेन्टिमिटार। होमबा 7 दंना गैया बेयाव? होमबा कारेक्ट एन्सारा बबे जागोन? बेयाव जोंहा कारेक्ट एन्सारा अप्शन ए आव 12, अप्शन बि आव 7 एबा अप्शन बि 7 सेन्टिमिटारा बेनि कारेक्ट एन्सार। अब्ला बेबायदि फैयोब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन? बे पाइथागरासनि फर्मुलाखौ इउज खालामनांगोन आरोखि। पाइथागरासनि फर्मुलाजोंनो बेयो जायो। दाना नेक्स्टआव फैबाय 60 नाम्बार 15 सेन्टिमिटार सखावनि मोनसे बेंखननि दब्लायथि। बेंखननि दब्लायथि दिहुननांगौ। बेयाव सखावा बेसेबां होनाय दंखायो? 15 सेन्टिमिटार होनाय दंखायो, आरो नैबे ब्रेकेटआव होदों पाइखौ जों मा बाहायनांगौ? 3.14 बाहायनांगौ। होमबा जोंहा बेंखननि दब्लायथिनि फर्मुलाखौ बेयाव गोसोआव लाबोनांगोन। बेंखननि दब्लायथिनि फर्मुलाया मा जायोमोन जोंना? पाइ आर स्कुयार जायोमोन। होमबा नैबे पाइ आर स्कुयारआव जोङो मानखौ बहायबा नैबेनि कारेक्ट एन्सारखौ बबे जायो बेखौ मोनगोन आरोखि। बे कुइसना जोंना आसाम टेट 2012 आवबो फैखांबावनायसो, बे प्रिभियास इयाराव फैखांनाय कुइसन बियो। अब्ला आं बेनि एन्सारखौ आं मावफुंला, बे जाहैबाय नोंथांमोनहा बेखौ न'आव बानायदो, आरो जुदि बानायनानै हायोबा आंनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय बेनि कारेक्ट एन्सारा बबे मोनसेया जागोन। बे जाबाय नोंथांमोननि हमवर्क जाबाय, नोंथांमोना बेखौ बानायदो। दाना नेक्स्टआव फैदो। नेक्स्टआव कुइसन गैला, जोब्बाय। होमबा बेखिनियावनो जोङो दिनैहाय सार्कोल एबा बेंखननि सावरायफिननाय रिभिजनखौ बेखिनियावनो जोङो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।